24 রামচন্দ্রঘাট বিশিং খবজা গগমনি পাড়া রসরাস বেশিরি খুংনি নুখুংনি রাবার শক চাখা সাবজানি শখা কেবল সাইমানিয়া ইংলেজা পাতিমুনি গগমানি এমএলএ রঞ্জিত দেববর্মা থাঙ্গি নাইখা তাই পাতিমুনতি বিনি খাদুমুংনি বিশিংতি ককবনার খা তিনি রসনগর বিসিও जों फाइनाय फैखा जोंनि डेभेलपनि सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार दाय आगि जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेन्ट ब्रह्म गोनांजोग रेमसरि देब बर्मनि राबार बागान मिया हर नांखा साबो हर फनाङो रेखा साइमिया जों गुरि फाइनाय फैखा अम हर नांनानै मतनया म एंगो सरा दङ दै दङ यांगो गोसारखाय हम हर नांखा गोबां राबार आरो खामै थांखा 150 राबार खामखा ओंखाय कक मामानो जों दिनै सिनि रामचंद्रघाटनि जत ब्रह्म गोनां अजमारनो तुबै सिमर फाइलेखा लेखाय खा दुख नांगौ सिनि बरर रां पैसा आजिमानि जराबो एवं ताबु राबार ब्लाइ क्लै नखर मानि जराबो अमतेके हर फनांलाय मानि मचिनि रां पैसा आजिथिनि लामा कासे केबेंमु ओंखाय आबनि बागैनो जे अमते जे सामं जे सितरा तांजों मानि म बेलायखिनो जों सेलेंगो तामने हिंखाय ओ राबार बागान खाइनो अरो जे तंनाय बनि नुखुं पर दुइटा परिबारनि बनि राबार द खामका एकेबारे रां आजि तंमनि बोसाबोतै मबेनो परियो नुखुं चलु सरी हामियाका ओ राबार दावैनो बर कष्ट खाइ आजि लायै तंलाय जामानि ओ जागावसे दाबु मुति खायै राबार छक साइरि जाखा ब्लेके दुख नांखा जों तामखै चाइतो गै बरनो साहाय्य खाइमान अब आं सालायका आबनो जों बरनो साहाय्य खाइनाम चाइतोनै आं माननीय मुख्यमंत्री न आं चिठी सिका आगि एवं फायर सार्भिस डाइरेक्टर न चिठी सिका विधानसभा बांगमनि तै कक्ति साका रामचंद्रघाट टकाइसा फायर सार्भिस नांगौ हने तांगै नां एवं रामचंद्रघाट तो विधानसभा केन्द्र जतन बिसोर आबाद बागान गोबां अमनो तैनो हर नांमा लगिनो जाहाथे खायै फायर सार्भिस गारि फायै बोथाफ्राय मामानि बागैनो दाबि खालायमानि दिनै मकल फाय नुक फायका फायर सार्भिस दंखाय दिनै किन्तु अराबाद बागान जों बानचिरि नारमा खामो किन्तु राबाद अर खहायबो अनेक चालु फाइनान नाया हरगो अनेक किछु सिकिउरिटिन प्रब्लेम बर फुनुगो कल खायफेना रमिया रंगो का ए समस्तर जों नायिनो चिनि रामचंद्रघाट काइसा जों फायर सार्भिस को नांगौ होननाय गनाय बसखांनि चिनि जे अधिवेशन रामचंद्रघाट काइसा फायर सार्भिस नांगौनि जे कक दिनै अ मांगप्लि ओ जे खाम अब रमैति साजांनि विधानसभाव एवं जाति खाय रामचंद्रघाट काइसा फायर सार्भिस खलंना नुथुन अबचिनि लुकुनि दाबि चिनामचाइनि दाबि रामचंद्रघाट लुकुरंनि दाबि आं एमएलए आनिबो दाबि आनि रामचंद्रघाट काइसा फायर सार्भिस नुथुन अमतै मुक्ति खालाय जोंना अमतै दुख मांगपिलि जों टाइ नायफेना नायथुन अबनो जों नायो आर जारा सामुं सितरा तांनाय आं बरनबो कयनाय नर वान सगैनो दि अम खायनो तामो मानखा अमबाय जों चिनि तिप्रा सारंनि रां पैसा जिनानै लामा सुदु केबें मुं आचारि मांखा बरनो मुक्ति खिगलाय मांखा कष्ट दि मांखा अमनो कायते मुंसा करे आबुन बागै आं बरनबो सानाय नर अमतै सामुं हामेर ता तांसिदि नर अरन फायदि ननि कोनो प्रब्लेम तांखाय फाय मालाय फायदि नंनोबो जों सुबानाय इनका आबुनि बागैनो आं कयनाय जत ताखौ बुखुक जमा अमतै सामुं सितरानि बिरुद्धे जों जतनो फान बक्साखाय ना बसालायनाय ब्यूरो रिपोर्ट खुम्पुई।